Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव आरो बरायहरनाय जाबाय। दायो आङो रामफल बिल थांगासिनो दं आरोना। Opening prize ceremony. Wow. बै नुहुरनायावनो गेलेगोन आरोना। आंनि चेनेलाव फिन खेबसेल' बरायहरनाय जाबाय। दा दंफैयो आङो रामफल बिल गेटआव आरो। जागायनो आखायाव लाबाय खेबसेबाव नोंथांमोन बयखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि जानानै खोन्थाग्रोनो लुबैनाय बाथ्रायानो जाहैदों मा दिनै रुंसारि आयुं सानायखौ ब्रह्म जों आयुं होनदों माने ग्रान्ड मास्टार सोरबा सोरबा एसे बोरैबा साननो हागौ माना आयुं लिरदोंमोनदां गोरोन्थि जाबाय खोमा आयुं जादों नंफ्लांनो हागौ आरो बै सोदोबखौ गावनो दिहुनलांदोंमोन माने ग्रान्ड मास्टार होननानै जोङो बिथांखौ माबा होनाय जादों बिमुं होनाय जादों बिथाङा 2012 मायथाइयावहाय चीन हादरनि चाइनायाव आरोखि बेइजिंआव बिथाङा जोबथा जिउ गारहैदों दा बिथांनि मुङैनो दिनैहाय 9थि फैनाय सान एबा रुंसारि सान बेखौ जों फालिनो बेवहाय ज' जाबाय जोङो बोसोरफ्रोमबो फालियो आरो जोङो फालियोमोन बिथांनि फबनाय जायगा आदाबारि गामियावहाय दा देग्लायहाय जोङो हजोंहाय ओरैनो बिबार बावनानै देग्लाय बिथांनि मुङैनो लङा इरिगेसनावहाय आमोल दिमोल जोङो लाफादों आरो बेयो जोङो सानो दिनै जेरैबायदि माबायदि जाफुंसार जायो जों बेखौ मोनदांनानै बोसोरफ्रोमबो बिथांनि रुंसारि सानखौ लोब्बा लाखिनानै फालिलांबाय थानायनि जोंहा सिमां दङ जोङो थांखि लादों बेखौ बुंथिखानाय जाहैबाय बे समाव आङो जोंनि बिगानि माना गेदेर आफादगिरि आरो सैनारि लङा पार्क ससाइटिनि माना गेदेर आफादगिरि बिथांमोनखौ फिरफिलाखौ बिहोनो दावगालांनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसे जोंनि नेहाथारि आरो बिथांमोननि नेहाथारिखौ लोगोसे थांफानानै मदद होनो थाखाय खावलायनाय जाबाय थानांगौनिफ्राय थाइजाबावआ बेलाय थिखांनायखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बिगानि माना गेदेर आफादगिरि बिथांखौ आङो गावनि सुंद' बिबुंथिखौ लाखिगोनो गुरैयै खावलायबाय दिनै बे लंगा इरिगेसननि लांगोनायाव जोंनि बिगानि 9थि फारि लानानै दिनै जि आमोल दिमोल गेलेजेननायनि जि कम्पिटिसनखौ लानानै बे हाबाफारिनि सेथि हाबाफारि हिसाबै जोंनि बिगानि फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनायाव नुजाफैनाय आंनि
बिगानि गाहाय नेहाथारि मानगोनां गुणशंकर औवारि बिथां लोगोसे लोगो नेहाथारि बिटिआर बा बिटिसिनि इएम जे इउथ स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयारनि इएम मानाव गेदेर दावबायसा बर'ना बिथाङा दिनै फैगोन नुजाफैगोन थाहैबाय थानो हायो आं बिनि थाखाय बयखौबो दान्दिसे अंगलग आरज गाबनायाव बाहागो लानो खावलायबाय जागायबाय जासिगोन बयनिसिमबो गोजोननाय बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एसोसिएशना दिनैहाय आमोल दैमोल गेलेनाय कम्पिटिशनखौ स्पेसियली होनाय जादों बे लङा दैयावहाय हाबाफारिया खुंफुंनाय जागोन बे खुंफुंनाय हाबाफारियाव सैनारि पार्कनि जायफोर सोद्रोमा नेहाथारिजों लोगोसे खालामनाय जादों दा ओंखायनो बेखौ मोजाङै खोनासंनानै लाखा ताकि नोंसोर उनाव दैयाव हाबनाय समाव जेन उसुबिदा जाया दा बेबादि गेलेनाया जों आगोलाव गेलेखांबाय हिसाबै आरो जों कम्पिटिशन आगोलावबो होखांबायमोन किन्तु नैबे जाहैदों जोंना प्राइज मानि कम्पिटिशन आरो बेनो जाहैदों जोंना लेट सानेक ब्रह्म आयुं बिथांनि मेम'रियेलाव नैबे आमोल दिमोल कम्पिटिशनखौ खुंनाय जादों दा जोङो मोननैबो टीमाव 6 जन प्लेयार्स थागोन आरो इंक्लूडिंग कोच एंड मैनेजर्स बे आलदा टोटल 8 जन थागोन आरो कोच मैनेजरा बायराव थागोन ओनलि प्लेयार्स बे प्लेयार्सआल' दैयाव हाबगोन दा बाहाय जोंहा रेफरी थागोन एसिस्टेंट रेफरी थागोन जजेस थागोन स्कोरार थागोन टाइम कीपारबो थागोन आरो नोंसोर जुदि सोरबा दैयाव जुदि गबयोबा जाहा मानसि दंखायो बिथांमोनहा बिथांमोनखौ बिनिफ्राय रैखाबो खालामग्रा दंखायो बिथांमोनहा लाबोगोन नङा ओंखायनो बे थब्ल'नो मोना बे गावखौ बासायनांगोन नोङो सानस्रिनानै बबेथिं बासायो किन्तु बे एरेना सिङावनो नोङो थानांगोन बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय दिनै जोंनि बयनिबो सिबिजाथाव जायखौ जों आयं होननानै बुङो सानेक ब्रह्म बिथांनि 90 बोसोर रुंसारि जानाय सान आरो बे रुंसारि जानाय सानखौ फालिनायजों लोगोसे बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम एबा फावलियारि गेलेनाय बिनि आफादा नैबे सेरफांगुरियाव आमोल दिमोल गेलेनाय बादायलायनाय आं गिबियावनो रुंसारि गेदेमा बिथांनि अराय गोजोन जिउ एबा रुंसारिया सोलेरखौ अराय गोजोनै थाहैथों बिनि थाखाय आरज गाबग्रोबाय दिनैनि बे जि बड'लेण्ड फावलियारि गेलेनाय एबा बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम बेनि
आमोल दिमोल गेलेनाय एबा बादायलायनायखौ खुंनायनि हाबाफारि लानाय बिगा एबा बड'लेण्ड नेसनेलनि आफादगिरि बिथां ब्रह्म आंनि बिटिआरनि सेक्रेटारि बिथांखौ बनागावआ नेक्स्ट राउन्डआव हाबनानै थाहैबाय दानिया जागोन सारागुरि आरो थाकतारा सारागुरिया होसोगोन जाय होसोग्रा नाव थाङो नावनिफ्राय बाजुम होसोनांगौ एसे रायलायहरदो भिडिअसो होदों बिजोङा पदकेप रायलायहरदोब्रा एसे मार्क्स जाबानो बेनाव सों बेनाव जाबाय गयसो जादों मोजां